बांलादेशआवसो खाना थाहैनोसैमोन आङो लोगो बर' आइजो माइनाव ब्रह्म हेल' लोगोफोर गुड इभिनिं एन्ड वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल स' नोंथांमोना मारै दं आसा खालामो बयबो मोजां नङा लोगोफोर स' दिनै नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट लाना फैबाय आरोना आङो स' नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला अनना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय आरोना स' भिडिअखौ नायलांदो स' लोगोफोर दामानिथ' एकदम ट्रेन्डिं सोलिगासिनो दं माने सुमि बरा सुमि बराया माने करर फैसा मारिनानै खारखोमाना दंमोन आरोना नाथाय दिनै बिथाङा हिन्जाव जानायलाय बारा खारखोमाबाय थानो हायासै उनाव माने खारबाय थानो बाबाय खोमा बारा खारनोबो हालायलाङाना हिन्जाव मानसिफ्रा थाखोमाबाय थानोबो हालायलाङा बेनिखायनो लास्ट ममेन्टआव माने सारेन्डार लाबाय आरोना सुमि बराया दा मा जासिगोन मिथिला ओमफ्राय बे ट्रेन्डिं जोबनाय लोगो लोगोनो आरो मोनसे फैलायबाय आरोना लोगोफोर एबारना कुनु बरा शर्मा बुरि नङा आरोना लोगोफोर एबारना जाबाय बर' आइजो ब्रह्म माइनाव ब्रह्म मिथिबाय लोगोफोर मामुलि डेन्जार आइजो जाथावथाव बियो बर' आइजोआबो 100 कोटि थाखा लुथिनानै खारखोमाना दंमोननो सासे नै बे स्क्रिनखौ नाय नोंसोरो मा बुंदों फरायबाय नुबाय जोंनि बर' आइजोफोराबो खम नङा लोगोफोर मिथिबायना बै सुमि बरायाल' हायो नामा नुबाय नोङो बे आइजोखौ बेसां डेन्जार 100 कोटि थाखा लुथिनानै खारखोमाना दंमोननो बे फट'खौ नुदों खिथुनजायनायलाय रेगा बोरै बुंलायलायनाय फैसा दङ मानसिफोरा रेगाव दखानाव सामानसो दोनो नाथाय बे फैसासो दोनदों नुदों नोङो मामुलि बोरै लुथिनो हायोब्रा आइयो बेबायदि 100 कोटि 200 कोटि फैसाखौ आइयो जों मानो लुथिनो हाया जोंबो लुथिनो हाबा हामगौमोनलै बाला मानसिफोरखौ एकदम लुथिजोबनानै ब्लड बाला बांलादेशआवसो खाना थाहैनोसैमोन आङो लोगोफोर मिथिबायना हायरे खाफाल सोर जाम्बा जाम्बाखौ थगायोब्रा बेबायदि सोर जाम्बा जाम्बिखौ थगायनो हायो हा फाग्ला थोद जोंलाय माथो थाइसे थाखा थगायबाबो हमजायोब्रा एसे बिथांमोननिफ्राय एसे ट्रिकखौ सोलोंनांगोनलै लोगोफोर मारै थगायो मायो ना होमबासो जोंबो लुथिनो हागोन कररपति जानो हागोन करर नङा कोटि कोटिनि मालिक जानो हागोन जोङो मिथिबाय लोगोफोर मामुलि नंदों स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेबांमोन आरोना स' नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय बेल आइकनखौ अन खालामना लाबानो जाबाय जाहाथे आं जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअ फार्स्ट नटिफिकेसनखौ जे नोंथांमोना मोननो हायो लोगोफोर स' नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो बाय बाय